ओइ लोगोफोर जोंना गराया गोजाननिफ्राय गुनानै फैबाय आरोना बियो साला हा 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 गुसुं खालाय दांबाबो जोगोनसो नामा बेलाय इस्राबो फ्रियाव लांनायसो मायाव उदायगोन दा इयो गाखोजायाबो मायाबो मानो गाखोजाया बेलाय गाखोजागोन बै आयु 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 सेर सेर नायलायो सौनो रोंगोन ना रोङा बे बुस्थुआ सौथ'आ बियो दा दांबाय थाबा सौआ होनदांहाय बे फिसानिफ्राय लाबो गोदाननिफ्रायनो फिस्लायनांगौमोन माबायाबो आथिङाबो माबायदि माथो मोसौनि बायदि नङा आथिङा ना गरायनि आथिङालाय हायाव उन्दुआ हायावथ' उन्दुयो गसंनानैसो उन्दुयो गसंनानै थाबाय थाखायो मेंनो रोङा होनदों नामा मेंनोबो रोङा ओंखायनो उथुमाय गैयानो उनथिं दांजानाय नङालै जो हरगारगोन उनथिं जोखायो थांनो हागौ थांनो हाखाथ'आ लोगोफोर सोरनोबा नांगौ नामा गराय फिसिनो हाला फिसिनो हायैनि माने बैनो हरलागासिनो जेराव मेराव आरोना नै जाहानाव थाफैलायबाय माने गाखोजानायबाथ' खामानि जागौमोन गाखोजायाबो मायाबो बेखौ लाखिनांगौबा खामानियासो बारायगोनलै बे नै खानाया मालाय स्टाइलनि खानायखौ बोना होनांगौमोन सिनो नामा दामब्राना दामब्रिलै गराया गराय बुन्दा ना बुन्दि बेलाय नो गन्थङा माबायदि जायो नै लोगोफोर नायलाय नै गरायनि गन्थङा अंलालानो गरायनि गन्थङा ओमफ्राय मेगना नै मोसौजोंनो एखे आरोना खोमाया नै बिदि आरोना मोसौजोंनो सेम प्रसेस नैफोरो एसे बेलेग आरोना इयो नागिरबोआखैबो खोमा गाखोजागोन ना जाया गाखोनो होगोन ना होआ आंखौ थिखोगोन ना थिखोआ बेयाव आं गाखोगौमोनलै गाखोनो होगोन ना होआब्रा गाखोजागोन ना जाया सना गाखोजागोन ना जाया गाखोना बेसेबांबा गोजानाव लाना खारथोंसै आरोना ओमफ्राय गरायालाय बेस आराम जाबायमोन ना स' देरखाबायमोन आरो